खिनाय आरो हासुनाय सेकेन्ड सोरगोनो लोगोफोर बेयाव थाबाय बैना गाहायसिनबावसो माथो हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों लोगोसे आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनानै दिनैनि गोदान मोनसे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। हेल' लोगोफोर जोङो दिनै गसाइगाव थांनो रेडि जालायबाय नै जों दिनै टट'जोंसो थांगोन मानो होननानै बुंबा टट'जों थाङोब्ला आराम गाखोनानै लासै थांनो मोनो जोङो अखा हानायखाय अखा थेख्लिबाय थानायखाय बाइकखौबो लानाय जायाखिसै जोङो टट'जों थांनोसै होननानै आराम फैबाय आरो दा जोङो नुनो मोन्दों गोबां जायगाफ्रावनो दैबानाजों लामा खुरखानाय सोरनिबा न'आव दै हाबनाय सोरनिबा अमा गोजावलांनाय सोरनिबा बोरमा गोजावलांनाय सोरनिबा मोसौ गोजावलांनाय गोबां रोखोमनि भिडिअफोरखौ जोङो नुनो मोन्दों। खाफाल मोजां जोंहा जोंनिजों बेबायदि जायाखिसै ओंखायनो जोङो बेबायदि आराम बेरायनो मोनबाय। ओमफ्राय दा जोङो गसाइगाव थांगोन नालाय बे गसाइगाव थांनायखौनो जोङो मा खालामनो थांगोन आरो मा लायनो थांगोन बेखौ नोंथांमोननो एसे फारि खोन्थालांसै नोंथांमोनहा जोंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय आरो ओमफ्राय आंजों लोगोसे दङ नै जोंहा जोंनि आंकोल सिंगार गासिबो केसेटआव खनाखैब्लाबो मोजां मेथाइ खननानै जोंनो खोन्थायो जोंखौ खोनासंहोयो ओमफ्राय जों मोजां मोनो आरो मेथाइफोरखौ खोनासंनानै नोंथांमोनहाबो लासैनो खोनासंलांनो मोनगोन जोङो सानसेबाबो लाबोथारगोन बिथांनि मेथाइखौ नोंथांमोनहा नेनानै थानो हागोन जोङो दा थाग थियारि जानानै दं आरो बिथांनि मेथाइफोरखौहाय केसेटआव लाबोनो थाखाय आरो माखासे बिथांनि सुजुनाय मेथाइफोरखौहाय खोनासंनोबो मोनखाबाय नोंथांमोनहा मिथियाखै जानो हागौ लासैनो मिथिलांगोन नेनानै थादो आरो ओमफ्राय गोसो होनानै सालायदों गारिया बिसिबां मिटाराव सालायदों गावनि बिसिखौ नुहुरला 30 आंहा जिरायनानै खामला लांलाय लांसिगोन 30 मोनसे औ दे बे जाबाय साबकाथा बाजार साबकाथा बाजार बेयो नै बिनिफ्राय लामाया गुवार जाबाय नै लामा गुसेबजों फैबाय थादोंमोन ओमफ्राय दा बिनिफ्राय लामा गुवार जाबाय बिराद फाथो जादों बेवहाय बे जाहैबाय मस्जिद बिराद गुवारखा बे एरियाया मस्जिदा गारि नेदों नै मालाय बिसोरहा दंफाङा मानो बिदि जायो बिलाइयानो मोनसेबो गैला हासुनो ओंखारबाय हासुग्रोनोसै गारि लाखिनानै औ सासे खालामथारबाय ओइ नुहुरगोनलै बारा गोजानाव थांनायाव गैयालै आं नैबावनो होगोन खिनाय आरो हासुनाय सेकेन्ड सोरगोनो लोगोफोर जेसेबांनाखि गोथाव मोनजा मानो बेवहाय गोजोननाया थायाबो जानो हागौ नाथाय खिनो ओंखारनानै हासुनो ओंखारनानै बेसेबां जानो नाथाय खिखांबा हासुखांबा सेकेन्ड सोरगो बायदि गोजोननाय मोनो दा जोंबो बिदिनो गोजोननाय मोनबाय ओंखायनो जों दा फट'आव लाबोफिनबाय आरो मालागुरि सुइस गेट दै बारख्रावलायथारदों ना मोनोलै बेवहाय ना मोनबाय थायो गोदोनिफ्रायनो
गायजोब्बाय नै आद्रा दंबावो दाबो हाजोबाखै गायनायाव दुब्लिफ्रा नै ओरै नायदो नै खोथिया फुनाय बिराद खोथिया फुदों ओरैबो गायदों नै माइफोरा Nice song. दै जाजोब्बाय नै न' सेर सेर ओरैबो दै जाजोब्बाय मोनफैबाय गसाइगाव सेन्ट एन्टनिस इंलिश मिडियाम स्कुल बे आरो बिराद समायना ना बेयो लोगोफोर नोंथांमोनहा नुफेराखैबा एसे नायना लादो आरो सिनारिखौ नायनाय जाया थेवबो लामानिफ्रायसो खेबनाय जाबाय भिडिअ ओमफ्राय दा नै जोङो हाबनोसै आरो सिंजोंहाय न'आव हाबबाय अभार ब्रिजजों जिखुनु जा टाउन हाबनायनि लामानि दखान जाहैबाय बेयो बेबो नै गसाइगाव NLC चार्च बियो NLC गिर्जा गसाइगावनि माने जों दा गसाइगाव सारियालि मोनफैबाय आरो जोङो सफैबाय आरो गसाइगावआवहाय गसाइगाव टाउननि ब्रिज बियो नै दा मोनफैबाय नै जायगायावहाय दा आङो थांगासिनो दं आरोखि मोनसे जिनिस लानो थाखाय बे दखानाव बेफोर मालखौ लाबाय आरो मेम'रि ओमफ्राय बायदिसिना लाबाय आरो मानि बाहायनि दखानावहाय मेम'रि लायोना मबाइल गुरावथ' नांलाना नैबे मालखौ लानानै ओंखारबाय एसे दं दा ओमफ्राय जोङो गिटार थार लायबावनो नागिरदों आरो ओमफ्राय माने बे दखानावनो आरो जोङो नैबेवहाय गिटार थार लानोसै आरो जों दा गिटार थार लासिगोन बे दखानावहाय बेवहायनो मोनो आरो गिटार थारखौहाय আপনার লাগে একবার বিরোধ করে নেন তিনটা मोनसे बेबस्था जोङो दा लाखांनानै फैबाय आरो माला थिखोबाय जोंना लाबाय जोङो गैयाबाबो बेटारि गैयाबाबो लासै थांसै आरोखि फट'खौबो जोङो चार्जिं खालामनो मोनाखै दङ औ बेजोंनो थांनांगौ दा थांफिननोसै जोङो ओंखारबाय आरो फट' भारा लांना